दे तो याको ते रुमावा लागबो ना वही ऊपर दे लाइट दिम ना देखा पाबो जोर लगा के हैशा ना की कोई शोया देखा पाबी ना लाइट दिकम लाइट लागबो ओ रो moi dia song light kaisna pana ya sol polai se kabadi ko kabadi lalta Joya ha kabadi to ya ji phagor lagi bore kabadi moi utile paise lagao दे पैसा ए फालके बन्द गरे पागला फैसा ना नुखाबायना सोनाफोर मा हमखौ जोंहा ग्राउन्डआव होलायनायहाय गाबोननि आदार आरोना आंनि थाखायथ' गाबोन खिन्थु नोंथांमोननि थाखाय बे मोनसे ब्लगसावनो गाबोन जागोन आरोना दाउ हमनायखौ एसे लानो लुगैनानै लादों आङो ओमफ्राय लाइट स्रां नङाना सिनायनो हायासै आरोना मबाइल टर्चबो नांगौ केमेराबो नांगौ उफाय गैया ओंखायनो अब्लाबो खुसिजों दाउ हमनायखौ सोनानै दोनखाबाय आङो थ' बे ब्लगखौ आङो गाबोनसो बानायगोन आरोना नाखि जया खालिया एखौ नहय खालि का ठीक से खाबो नाखि तय आबेना कि सेनि बारो नरे सिनि हा सेनि रसाय मा सों फैदों कि खौ आंखौ मुस्कुल फुनो रोंना रोङा होनदों ट्रेडिं किबा से तुइजार Rồi mới nãy giờ đâu? Sao? Mới nãy giờ. Mà sao cơ? Muskul funu. Hantini ko. La sing sona barang funan hono रों माराबो नुवाखै आंहाथ' गैया नालाय एखमबा मोनसे मोननै रज'यो बेहाय बेखौ फुनाय जायो ओमफ्राय आं बिदि सेभ खालामनानै फुनो रोङा आरोना মই नाजाने এই বাবুলি বাই আছে না কালি যে গিছিল রে আমি পাহাৰত ইটা কিতে বাহিৰে তাকে তুলিবা দিম সাসে रोंगौ हा पारे आगते पार्लाराव आसिल अलमान हिकिसे माने ठीक आछे मैं कया दिम आं रोङा गोलोम बोसोरनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगसाव नोंथांमोनखौ फेनखौ बारबावबाय सय मास जिउ भगबाननाय महर लाजोनाबो दामगै इनफाय ब्लगखौ फरायजोब्बाय साइलांबो जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामगोन सोरबाफोर गोदान मावनानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हालां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय बेल आइकनखौबो टिं होनलायनाय बाजायनानै लाबानो जाबाय जाहाथे आङो गोदान भिडिअ हगारोबा नोंथांमोननिसिम नटिफिकेसन सौहैनायनि आरोना ओमफ्राय बिराद हाजो नुदोंना हाजोनिखौथ' खारन दङ नोंथांमोना मिन्थिखाबाय जानांगौ ओइफोरनि लोगोफोरखौ देसिफोरखौ मोनजानो नागिरदों नालाय ओंखायनो थ' नायलांबा हेरि बिदिब्ला आं दिन ब्लगसाव नोंथांमोनजों माबा शेयार खालामलांनो हायो माने दुगैस्रां लोबस्रां रेडि जानो हाबाय आरोना आंबो एबारनो हाबाफारियाव आगान होनोसैलाय जाय फाराफारि मानसि दंबाबो न'खर फिसाबाबो एकदम हाबाफारियानो जोबा आरोना ग्रोब गाव गावबागावसै आरोना आरोथ' पुरा टाइम लाग्रा दंबावो नैबे सासे माजे समाव अयथासार माजे समाव अके आरो मा क्रिमखौल' जायो बिस्कुटाबो नै बिस्कुटखौबो जानांगौ क्रिमजों बिस्कुटजों ज' जानांगौ ओंखायनो बायनो बायो आं बे खाथिनि दखानाव क्रिम गोनां बिस्कुट बिराद दं अयथासार बेखौनो लाबोबाय नालाय बिमायाबो बेखौनो क्रिमखौल' जाबाय बिदिखौ फिउ बिमाया जायोबाथ' जासिगौमोन खिन्थु बे क्रिम नांनायखौ आंबो जाथ'ला थ' नायलांबाय हेरि बिदिब्ला आं दिनै सानथामजों मा शेयार खालामलांनो हायो है दाउला बेराया लागाबावबाय ये देखो जोंना सालु आरोना आयै मख्रायग्राया जयासो जाबाय एबारना मायाबो फुथारनो खस्थ' मोनो खिन्थु मानसि गैयाबा देलाबायनाय जायो आरोना खिन्थु नै एसे साबसिन हायो दै गुदुंबो फुदुंना लाखाबाय लागावसिगोन आरोना दाउ गाबनाय खोनाबाय लायनायखौ हा नोंबो फुथारनो हायो आयै नाङा सना आइ माव नाङा ओइ अबेयाव दै लुबावनो फैदों नोंलाय जाथोलाय थ' जाखानायसो दै गुदुंखासो थानाङा थ' ओंखाम संनायनि गिबियावनो आं माने सारायखौसो एसे सका खालामनानै लाग्रोबाय आरोना नै बिराद बोलो होनानै मानजिबायमोनहाय होनलायलायनाय हाथफ्ला एसे होनानै साबोन एसे होनानै नाथाय नै बेखिनिल' फोजोंनो हाबाय आङो थावआव बे गोसोम दागोआ खारबाय आरोना हाला आरो आखाइ दहलायनाय ओमफ्राय माया ओइयाव नै गोदाना आखायाव लागासिनो दङ सासे खामफ्लाय दख्ला रोगानानै होग्रा आरोना खनसेनि दंखलावसो माने बिगुर थिगुर बख'खांबाय गां बिगुरथ' खुवाखै गां बख'खांबाय आरोना दै गुदुंजों ओमफ्राय नै एकदम सिन्था गैया आरोना
दिनैबो खारं दंबावो जोंहा खारं खान्दाय सोरबा खारं होनो ओमफ्राय आं सानदोंमोन माने खारं खान्दाय माने मोनगोन ना मोना लाबोगोन ना लाबोआ होननानै दिनैहाय बुथुमदोंमोन आरोना एसे बेलेग भाजा जानोसै होननानै लगाय लथायनो दा खिन्थु नैबेनो जासिगोन आरोना गोग्गोमनो नानि दल'था ओमफ्रायथ' दाउखौ माजों जागोन होनना बुङोबा मिथिखाबायना सोनाफोर बोरो ओइ नै दाख्लै गामियाव मा मोन्दों होनदोंमोनहाय सबाय ओमफ्राय बेखौनो सोरबा सोरबा गोथावथार होनदों दा जोंना मोननायसोमोन ना बायनायसोमोनथाय आं मिथिला आरोना फुख्रेमनानै दोनखानाय सिन्था गैया नै जानांगौल' संनानै आरो माथोबाव गिबियावनो सबायखौ रुनानै लाग्रोनोसै फारि फारि मावलांबाय थानोसै आरोना हैद बारा एसेल' होबा मोननानै थानाय नङाहाय बाराबा साननै मोननानैसो जागोनहाय बारा नाङा बारा मेजेम गैया खोमा ना ओइ दाउलाया बारा मेजेम जाखाया माबा रानसावसाव खासावसाव जाखायो थ' ओरै सबायखौ जाननानै लाबाय लोगोसेयैनो एसे रेडि खालामनानै लानोसै नै सिम्पोल जाना नर्मालसो आरोना हे भगबान सबाय जादों थोद ए नाया सरि आइ एम रियेलि सरि देहाय नाया आंहा ओंख्रिखौसो नायगोन नै जारलाहाय साननो नाङा जे जेब्लानिफ्राय संनो होन्दों अब्लानिफ्राय ओंखायनो संनायल' बिनि गेजेरावनो ओरै थांलाय ओरै फैलाय ओरै माबा रोगालाय मेंगुलायबाय आरोना आङो बे गथ'आ माइरं एसे जावनो नागिरदों ओमफ्राय आरो थिखांथ' हायाना बियो ओरै गुगा रोगाना हैलायबाय आरो दाना संग्राया गोजौआव थेबनाय दङ बेखौबो मोनास'आ फैबाय आरो थांफिननानै संग्राया हानना हैलायबाय ओरैनो रेडि आरोना जेने थेने जावनाय जावगोन आरो ओमफ्राय अन्थाइखौ मोजां बासिनो नागिरा उन्दैया ओमफ्राय दा खामानि गैलाना बेहा ओंखायनो माइया एसे जावथोंसै होननानै होन्दों आरो बेखौ ओमफ्राय दा अन्थाइखौ मोजां बासिनोमोन आं मा जायोथाय आं मिथिला अन्थाइ दङ माइरङा एसे दाख्लै संनानै लायनायाखौनो मेंगुलायबाय आं बस्थाबो रोगा संग्रायबो हानना होयो दासो संनोसै आरोना आङो ओमफ्राय नै बेदराबो जाबाय लामैनो ओंखारदों मोजाङैनो आरोना आया सोंनोसो बावबाय आङो संजोबनोना एसे दोननो थारमाने जुइ फिसौ लामाथिं ओंखारलांबाय आरोना बेखौनो सोंहरदोंमोन आङो ओमफ्राय संजोबदो होनहरदोंमोन गावनो दसे उनाव आरो ओइ रेजेकखौ होमबालाय भाजा एवनोबा एवदो होनहरबाय आरोना ओमफ्राय ओंखायनो रेजेकखौ एसे भाजा गोरान एवनोसै आं गांखं गुंखंफोरखौ आरोना अनलि मोजांखौल' माबानोसै मा होनो सबायजों लागावनोसै जानो लुगैनाय बायदि हामायनायखौलाय बेलाय अबाय थायो मोदोमाव माबायाव मोजां बेदराव थायोना रेजेकआव थायो आं बुजिना मोनला आरोना आं खिन्थु भाजायावसो एवना होनोसै माबा खेंगारफोरखौ दाउआ एसे ओंखारदों नालाय ओंखायनो माबादों आं सोंहरदों आं देरबायमोन बेसा दाउआ नै जाबाय खेमसेनो साराय मोननै जानबाय आरोना आङो ओमफ्राय नै बेहा फुख' जानो मोनासैहाय थांफिनाखिसै आङो एसे आथुर जाबाय आङो फिसाजो गैयियावनो एकदम एसे सान्थि संनोसै जा खेंख्लें बेख्लें खालामगासिनोथार खनसेनो मोननैखौबो लागावखानोसै आरोना रेडि जोबखासै ओरै ओमफ्राय नै बेखौ लास्ट डिभिसन बेहा दिनै मिरामिस दङ फुरा हेभिसो नाथुर गोरानजोंसो एग्लिबावगोन बेखौबो आदारा बाप्पा रे केमेरामेन गैयिनि जाहैबाय आंना अब्लाबो हानायमानि देखायनो नाजागोन आरोना फार्स्टफ्रावनो एफा सेरनानै लाबाय नैबे रेजेकनि नैबेयो सबायजोंनि मजा आरोना मोननैखौबो समान एवबाय थागोन आं खुनु खोथा गैया सोरनाफोर एसे थाव सेरनानै लाग्रोनो ओरैबादि जारला दा बे मोनसेखौ थाव सेरखानायखौ दोनथ'नानै सोरनाफोर आङो नैबेखौ दै होनानैहाय फिसालाया एखे फख्रियाव दुगैनो ओंखारदों नालाय बिदा किरनजों हब्रा हैनांदों आरोना ओंखायनो ओमफ्राय नैबेयो मोनग्रोबाय ओमफ्राय फैनानैसो नै बेखौ एवफिनबाय आङो दोनथ'लायनानै जारलासो नै सबाय गालांसै आदाखौ नानि आबैजों गालांसै आदाखौ लाखिनोसो होनबावदों नोंनानो स्कुल गैया नोंनो आबैजों थालांनांगौ नोङो नों थालांगोन गाहाबा थालाङा आदाखौ लाखिदो सका फ्रोम जाबाय बेहा एबार नैबेखौ सबायखौ माने दै गुदुं एसे होनानै गोदौ होदोंमोन आङो लुनानै दोनसै सिङावलायनाय लागाव खारै एसे हरसै र' गोमो बोराय खालामनो नाजानोसै आं र' ओमफ्राय सुला सुलि गैला बे सारायखौबो एरनबाय आङो नै खारौ एवनोसै नायदो आयु
गेजेराव लानानै साथामसो गेजेराव ओमफ्राय लानानै ओमफ्राय आधा काप बोजाथावथाव नुबाय आरोना नै बरिया दोनथ'नोसै इखौ खारै हरबाय आङो ओमफ्राय गोमो बोराय महर लाहांबाय नै सान्दुंजों मोदानबायहाय बोरैबानो देखो आरोना जबनांगौ दैखौ ओंखायनो बुहोखाबाय आङो जबहोगोन आरामसे वाव हेभिल'खा गोदौबाय थाथोंसै बियो ओमफ्राय नै थाव हरखाबाय नै ओरै ओमफ्राय आंनि लोगो आल्लाफ्रा मानो माने अमानो ओंखाम संगोन नालाय माइरं फाननो जासिफैदों बेलाय माथो दसेनोबा घन' जालांबाय नै बेहाबो चालु जाबाय ओंख्रियाबो बरिया इसिबांनिफ्राय इसिबां जबनानै आरो माथो नांबावगौ खारैयासो एसे खम जाखोना माखोथाय है जायाखै बांद्राय खारैखौलाय माथो नांबावगौ जाबाय घन' जाबाय थाब फै जाला माला होनबाय थाना जाथो नङा बाबा गेलेनो मेला टाइम दङ ना होमबा माथो दिनैल'सो फै थारमाने आं फिसालाखौ बिबाजै हाइलुरजों एबाकासाव हरफा नागिरदों आरोना एबाकास क्लासावहाय ओमफ्राय थाङानो जाहैबाय आं दा मा होनबावनो बिदा किरना फैबाय नालाय आं आदा किरनजों गेलेहैगोन ना फुटबलसो गेलेहैनो नागिरदों जालायबाय आं दा मा खालामनो उफाय गैया आंबो जि बादों ना थांनो बिबाजै थांगोन होननायखाय आङो फाजोंनो हरफा नागिरबाय उफाय गैया बाद दे थाथोंसै खिथाहरनोसै आं बिबाजैनो ओंख्रिसो साखिनायसै आं एसे खांखाबाय दहाय आखायाव एसे साखिनायखादोंमोन थारमाने अरदाब खालि गैथ'वा ओमफ्राय जोंना रायजोफ्रा साहा उखैबाय आरोना सानसुनि गाइखेर दंखायो साहा फुदुंसै आङो लानो लोंजोबखागोन गाइखेरनि होनबाथाय आङो दोनथ'दोंमोन खिन्थु दिनै बेदर बेलाजों जाखासिगोन गोगोमनो बासिखानाय नंला दिनैहाय जेबो आयु नै दिनै दाबो दङ फिसाजोआ लाबोना होफैनाया आंबो लोंसैयानो दिनैसो साहा लोङैया आङो हजोंनिफ्रायनो लोंखायाखैमोन ना फैनानैबो लोंखायाखै आरोना साहाखौ लोंथ'लायाखैमोन बाहा थाथ'दोंमोन आरो ओमफ्राय दा लोंनोसै खारौ खान्दायखौ ओइ साफासो रुख'वाखै दिनै दै गुदुंजों रुख'यैखाय खाथोसिन जादों है फिसाजो थेबना होनायाबो साहा फुदुंसै एबारना जोबथार ना नैबे मानसि फिसानि थाखाय दालि ओमफ्राय ओरै सायाबो गोदौगासिनो दङ हेलौ माबायदि जादों ओंख्रिया बदमाइस फख्रियाव दुगै आया बुङाखै मानो जाला होनदों नायदो ओरै बिदा दं नालाय सानजों खानाय सिनहैनो नागिरदों खोनो आथुरजाबाय आदाया ओंखाम जानानै फैबाय अमा बेदरजों मालाय दायो जाफैनोसै होनबालाय दे होनबालाय दायो जादो दैखौ लगायनायखौ जाजोबस्लिमनो सबाइ ओंख्रिफोरा बारा फेभरेट नंखाया बेफोरनि स्लिम जाजोब बेखौ आं थरसेखौ होनना जानोसै र' ओमफ्राय बारला बारलि थांनाङा मोजाङै लाइन लाइन थां लाइन लाइन फै मोजाङै मिथिबाय ना मा होनो राजा खानाया बेनाबो लावनानै फैबाय नै हस्टेलनिफ्राय एकदम आकाश पातालसो सानैजों बिदा फंबाय आरोना बेहा फक फकखा जोंना सक सखाना बा थां ओइ फेना खुलां बेखौ गाननाङा दाख्लैसो बायनाय ओरैनोबा सुजानानै फै सानैबो थांदो ओमफ्राय आङो खेमसेनो माजों ओमफ्राय बिमायावनो ओंखाम खुरखाबाय आरोना ओमफ्राय जोंनि ओंख्रिया नायदो एकदम हिट आरोना दिनैनि आदारा भाजियानो बापावै दाउ भाजि दाउ ओंख्रै आरो खारौ खान्दाय एवनाय जानांगौल'
दान्दिसे उनाव ओमफ्राय आंबो नैबे सासेफोरखौ थुखैखांनानै दख'ना गांसे सोमनायखौ सुनानै खुरनानै लाबाय आरोना सासेया दुगैगासिनो दङ ओइ नों ओंखामखौ देखायाखै आंहा आंनि गुसथि देखायदों आदार ओमफ्राय हनै खानाय सिनजानो थांनायफ्रा सफैफिनबायानो खानाय सिनग्रायानो गैयानो बेयावबो जिरायो आरो बांला होननायावबो जिरायो नालाय सिनजाबोनो मोनासै बाबा न'नि मानसिनाव सोंबोदोंमोन नोंसोरो माला सिनगोननो सोंबोनो मोनाखै है जाम्बाफोर माला माला थायो अबेबा सानथामा इयाव थायो अबेबा सानथामाव न'आव थायो बिदि होनदोंमोन दाख्लै सोंनायावहाय थुमनानै लागोनसै रिमटआ हरलाय मा सिनेमा बोराय लागायनानै लानोसै आं जाखां लोखां ओमफ्राय खेमसेनो रेस्ट लानाय टेस्ट लानाय गैया मा होनो थोरसि लथाखौ सुखांनानै आङो बाल्थिं दैबो गु दोनफैखाबाय जाहाथे नांगौबानो बेखौनो बाहायनो हायो आंना बाराबा थांब्रबबाय थानो उसुबिदा जायोना मा होनो बैयावहाय टेप गैया नालाय बाल्थिङावनो गु गागा आरो मा जायोहाय आंना बेनो आरोना बाल्थिंसे दैयानो बुहुत बाहायजायो ओमफ्राय खोरखिफ्रानो खुला खुलि दोननो हाया मालाबा मांखि खिंफ्रा ओरैबायदि हाबफैयो ओंखायनो मानसि गैलाबाथाय मारै स्रांनानै दोनखादो आरोना खुनु लेथेर फेथेर जाब्रा गैला ओमफ्राय नै मोनानि खायद' थाखाबावबायसो जोंना आरोना फिसाजोनि दालियाबो दंखायो सिन्था गैया माबा मोनसे भाजा एग्लिबानो जासिगोन सब रेडि बास दा ओमफ्राय बेलासियाव अबेबा बेरायनो मोनबायब्रा मानो होनबा स्रां जाखाजोब्बाय नालाय आइदै माबा ओंख्रि सिन्थायनो दंखायोबा मा होनना बुंबावनो आरोना ओमफ्राय मेंनायालाय एसे मेंबाय ओमफ्राय मायाबो सोंदोंमोन नालाय आं सबाइ ओंख्रिखौ गोथाव जायाखै होनबा होननानै गोथाव जादों होनदों आरोना जानायफोराव दागा मागा भिडिअ लालायबाय थायासै आङो आरो बुरि मानसि एखमबा ओंखारनो बानायनिबो खोथा थायो नालाय ओंखायनो आं दागा मागा भिडिअखौ लाहैबाय थाया आरोना दा मोनखाद दे जया गय जानोसै ओमफ्राय जाखांनानै एसे जों बिहामजो बिखुनजो माबा मोनसे गोसोखांनानै माया पनजिखा नायनानै एकदम जा फरायबाय आरोना पनजिखाखौहाय बे पनजिखाया दाखालिहाय आङो गंगा स्नानखालि बायनानै लाबोनायमोन आरोना बेखौनो जि फरायबाय आरोना ओमफ्राय बारबो नांदोंमोन नालाय सिउ सिउनो बेहायनो ओमफ्राय आरो सनाफोर ब्लगसखौ मालाय माथो गोलाव खालामबावनो ओमफ्राय नों गस्लाया दहाय दुगैनानै गानजेनबा अखा हादोंमोन नालाय ओंखायनो लोमलामखौ गानफिनलायदोंमोन आरोना आङो ओमफ्राय दा फैयै फैनानै सान्दुङा जा थिं थिं जाबायना हानाय नंला सोलायनांसिगोन आरोना ओमफ्राय आं मा देखायनो हायासैथाय आं पात्ता मोनलायासै आरोना ब्लगसाथ' बेनोसै बे ओंख्रि संनानै जानाय दिनै लकेल दाउ जाबाय बेखौसो फोरमायनाय जाबाय जया रानि बुथारनाय बिखुनजो बिमा गोदानाय बिहामजो रानि संनाय आरोना ओंख्रिया एकदम बोरैबा रोखोमनिसो थ' जाबायबो मजानो बुगार आरोना गोबावजों खनसे जादों जाबायबो जोङो दाउ बेदरखौ जोंहा नोंहासो बारा जायाखै दायो जादों नोंहा थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लगसखौनो फोरमायलांबाय गोसो गोरबो साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच